हेलौ लोगोफोर बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायहरनाय थाबाय। नै जोङो दिनै बाजैमोननाव थांनो ओंखारदों आरो गोबाव जाबाय बाजैमोननाव थांनाया। ओमफ्राय आं शिलंनिफ्राय सफैनायाबो बावाखै, बेनिखायनो दिनै थांनोसै आरो बेरायहैनोसै। ओमफ्राय मा मोनजायो नोंसोरनो देखायगोन दे। मोनजायाबाथ' गैला। नै आंजों आंनि लोगोबो थांगोन। बिनि नामा नासुनि। नै थांबाय थानोसै जोङो। र' जोंनि लामाखौबो देखायनो नोंसोरनो। जा मोजांखा जोंनि लामाया। र' गय बारि, साहा बारि आरो फुख्रिजों बुंफबजोबनाय। बेबो मोनसे फुख्रि, ओइबो मोनसे फुख्रि। गय दंफां सारि सारि, बेनो जाबाय जोंनि गामि। समायना समायना रमायना रमायना, बेयावनो थायो आं रंजा खुसि। सान्दुं गोसाथार, बेनिखायनो साथा लानांदों। ओमफ्राय फैयै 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 सफैमारबाय नै। फाइनेलि आइ रिच बाजै's home। लोगोफोर बाजै लाहानि न' सफैबाय नै। बेनो आरो बाजै लाहानि। सोर सोर दङ नायनोसै। माने सासे बाजैमोननावबो थांगोन, बेल' नङा, बेयावल' थाङा, गासैयावबो बेरायजोबगोन आरो आं दिनैबा हले। गासैनि न'आवबो फिथा जाना थांजोबगोन आं, मेथाइ जाना थांजोबगोन। ओइ मानसि जायगा गैया? आयै मोजां समावनो सफैदों माथो। हा मोजां समावनो सफैदों। नै आदाया मा बानायबाय थादों नायलाय। बा फोरलाय जानायनिनो मोनजाब्रबबाय नै आंहा, मोनजाब्रबबाय। अनासिनो जि गिदिर गिदिर बानायखादों। न'आव दोङो थांगोनदां। अनासियाबो खामखावलायबायबा। हारसिं ओंखारबोबाय जोङो बाजै लाहानिफ्राय साहा लोंनानै जा गरम मोनबाय, गोलोमजोब्बाय आं इसोर। ओमफ्राय दा आरो बेलेग बाजै लाहानाव थांबावनोसै आरो। बेलेग बाजै नारजि लाबाय हनै बाजै लाहाय। बे बाजै लाहानिफ्राय मोनसे बाजै लाहानो माबा लाबाय आरो, नारजि लाबाय आरो। माबा नारजि होनालै बेखौ फाथोसो होनो। फाथो। जों गामिना नारजि होनो, ओमफ्राय बेलेगना फाथो होननानै बुङो आरो। नै बेलाय देवानि फिसायाबो हायफाबाय। दा देखायलांगोन नोंसोरनो गरा गरि। ओमफ्राय र' जों गामियाव टावारबो दङ, बावगारदोंसो आं, देखायगोन दे नोंसोरनो। तामाम गोलावखा। नै लोगोफोर टावारा दामान गोलाव। आयौ नुहुराखैलै साथादों, साथा। आइ सरि, साथाखौ लाथ'लाय। नै लोगोफोर दामान दामाम गोलाव। आयौ इसोर दामान। आरो बिथिं साब्लायबो दङ आरो। जों गामिनि दैसा नायनोबा। ओइ आबैया माबा सुबाय थादोंदां। र' मा खालामदों आबै? नै जों गामिनि दैसाया। इयाव बाज्रुमनांगोनलै खनसे मालाबा। ओइयाव बाजै लाहानाव। मा खालामदों नोंलाय? थोरसि सुदों। खोनालालै बियो। नै जि आरामखा। सान्दुंआबो ख्राव दुंलायबाय नै। नै माबायदि अन्थाइफोराबो लुन्दा लुन्दि लामाफोरावनो। मैदेरसो नामा बाल? खारगोन। ए मैदेर नङालै, मानसिसो नै। मानसिखौनो मैदेर सानबायमोनबा। लोगोफोर अखा हासोदोंमोन, ओमफ्राय जा ग्रोम ग्रोमबो खोरोमदोंमोन आरो। ओमफ्राय बेखाय गिनानै भिडिअ बानायनो हायासै आरो आं। निमाहा बिनाय थाबाय।
ओमफ्राय नै दा जों थांफिनबाय थादों अखाया एसे गारबाय होमबाबो नाय खोनादों दा नोंसोरो गुं गुं होननायखौ गिलु बालुबाबो खालामदों आरो आङो ओमफ्राय दा न'आव थांसै न'आव थांफिनबाय थादों आरो जा बुरजा बुस्थु जाना फैबाय नै माबाबो काजिबो हरफाबाय नै काजिबो लाना फैबाय आङो लोगोफोर आं भिडिअखौ बेसेयावनो एन्ड खालामनाय जासिगोन बाय बाय